मासेबो गैया राकेश ब्रह्मआ मा होनदोंमोन बोरमा फाफ्लियाव लालायनानै छबि दंना दाबो मा होनदोंमोन एखेबारे दाउ बयलारखौनो खासिफोरबादि फुरहाबोदों बिसोरनि बिटिसिखौ मासेबो गैया अमा फिसा बेंगलनिफ्राय लाबोयो थेला गेदेरलाय देथारनानै फबजोबो अमा फिसा मासेबो थाङा जार्सि गाय होलायबाय खिबु खाजय जय गाइखेर सेरोब्ला जोंना फोथाराव थाङो मानसि सेरजा नंगौना नङा होमबा मोनफ्रोमबो थगायनाय सिक्स शिड्युल आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लक मानो मोननै थानो मोनांगौ बे जाया बेखौ मोनसेल' खालामनांगौ सिफायनानै बिपिएफखौ नांला होनोब्ला एकदम सिदा सिदि बुंखा बेबो गैया मास्टारफोरनो साख्रि होनो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनो इन्टारभिउ खालामनानै हाफ पेन्ट गाननानै फुङाव पुलिसाव सोनो होना खारहोनायालाय साबसे मोनखो बहाय थांलाय सोरनि फिसा मोनखो गैया मानो नांगौबा बे हाखर हालायाबो अन्थाइयाबो थोला साखि दोननो खांखिला सारजोंहाय दिनै फुंनिफ्राय लानानै नैबे बेलासेनि 5टा बाजिबाय आरोबाव दंबावनो प्रग्राम दिनै जोबजासिम नोंथांमोना मिथिगोन मोनसे समनि मुंदांखा फावखुंगुर दाउखुमै सारजोंहाय टीम जानानै दिनै सारजों जोङो बेरायफागासिनो दङ जोबोद गोनां खोथा दिनै मिटिङावहाय सुबाइजार प्राइमारि बिपिएफनि बे बानजायनायाव जे मोनसे प्रग्राम लादोंमोन बाहाय सारा जोबोद गोथौयै बाथ्राफोरखौ फोरमायबाय नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायनो दाबाव आंजों लोगोसे बिआरबि ब्रादारबो दंफायो आरो जोंहा अशक राजाबो दङमोन बाहेरायाव थांदों आं गारि सिङावनो दङ सारा एसे मैगं बायदों नै ओरैहाय बयबो दंजोबो जेबो नै ओरै दंजोबो जोङो थांगासिनो दङ दा बेनिफ्राय आं दहाय मोनसे क्लिप्सबो होदोंमोन सारनि भिडिअखौ आं मोननै पार्टआवहाय होगोन जिहेतु भिडिअआ जोबोद गोलावमोन मोनबा मा थगायनाय आरो गोबां बायदिसिना बिदि इम्पर्टेन्ट आपडेट्सखौ होलांदों आं निजे बुंलायला नोंथांमोना भिडिअखौ नायजोबब्लानो खोथाखौ बुजिनो हागोन इन्टारेस्टिंबो मोनगोन आरो फार्स्टिंहाय स्पष्टयै बुजिना मोनगोन जे दिनैसिम 5 बोसोरावहाय बिथांमोना 5टा प्रमिसेस बेखिनिखौनो मावफुंनो हायाखै आरो बेनि गोबां माने थगायनाय नैबेनि फारसे बिथाङा दिनै क्लियारलि स्पष्टयै नैबे सुबाइजार प्राइमारि बिपिएफनि बानजायनायाव प्रग्राम लानायावहाय बिथाङा सारा बुंलांबाय लोगोसेनो फुलबारियावबो गोख्रोङै माने प्रग्राम लादोंमोन बाहाय माखासे बाइट्सखौ लानाय जायासै थेवब्लाबो माखासे जयनिं हाबाफारि जादों 60+ एबाव माने जयनिं जानाय नुदों बे सुबाइजार प्राइमारियावबो गोबांथारानो जयनिं जादों बाहाय एक्जेक्ट नाम्बारखौ कालेक्ट खालामनो हायासै आङो थेवब्लाबो नोंथांमोना नुनो मोनगोन भिडिअआवहाय आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै लोगो मोनगोन दा मोनानि जिहेतु लास्ट प्रग्राम दङ बेखौबो एक्सट्रा पार्टआवहाय नोंथांमोननो होनो थांगासिनो दं जोङो मा आखायाव लानानै ओंखारदों बिसिना जाहैबाय इउपिपिएलआ मामोनलाय सुपार 50 जाबाय आईएएस अफिसारा बारा जाबाय ठीक आसे मा मावखोनो दुरान काप गेलेहोबाय सायाव बिराद मानसिफोर नायबाय बिराद गिदिर खामानि मावबाय सीएम फुटबल गामि खुंबाय गथ'फ्रा बल जोबाय ठीक आसे मा खालामबावबाय पृथिबियाव नामजादा खालामनो फरायसा फरायसुलिफोरखौ सिफुं खाम दामहोनानै बागुरुम्बा मोसानो प्रत्येक सप्तायाव प्रत्येक समाय लानानै मोसानो फोरोंगासिनो दङ जादोंना जायाखै बेबो मोनसे जौगानाय जादों जाहैदों जाबाय मोजाङानो जेनेबा ना मा जाबावदों मा खालामबावदों बिसोरलाय जेबोथ' खालामनो हायाखै नै दहायसो जोङो दहाय बाथ'रियाव नुबाय जोंहा जोंनि समस्तिनि एमएलए जाया दंमोन एमपि जाबाय दा जयन्त बसुमतारिया बियो दिल्लीयाव बुङाखै होनबा पार्लामेन्टआव रेल मन्त्रिनाव सोंदोंमोन जे जोंनो रेल माबा पस्ट फेक्टरि धुबुरियाव बानायनांगौ रुपसियाव बे रुपसियाव रेल फेक्टरि बानायनानै जोंनि सुक्तिखौ रुपायन खालामनांगौ रुपायन करिबलाय रेल पस्ट फेक्टरि बनायफैलाय कत रुपसि भारत सरकार की रिप्लाई दिले 2-3 दिन আগত जिमानखिनि नर्थ इस्टार्न रेलवे डिविजन আছে नर्थ फ्रन्टियर रेलवे ইয়াত যিখিনি পষ্ট ফেক্টৰি বৰ্তমান চৰকাৰী ভাৱে আছে এইটো যথেষ্ট আৰু বিটিসি বা বিটিআৰৰ চুক্তিৰ দ্বাৰা নিৰ্মাণ কৰিবলগীয়া নিৰ্মাণ কৰা নহব যাবাই না নহব যাবাই না প্ৰত্যেক জিল্লাयाव नुबोदों गंफा लाबोबावनोसै एबा सत्र बोसोराखै नाथाय जों मिथिगौ क'क्राझारनि नुबोदों स्कुलाव बाव अनसायदामाव जोंनि चिरांनि नुबोदोंआव बाव बिजनियाव बरपेटानि नुबोदोंआव बाव खरबगाव गवालपारानि नुबोदोंआव बाव दुधलियाव जों मिथिया होनबा गंफा दं नाथाय गंसे बारायबावनाया बहा दं ना थारायाव ना बेंटलाव ना दंग गंसे
बेबो गैया मास्टारफोरनो साख्रिनो टारगेट फरगेटनो इन्टारभिउ खालामनानै हाफ पेन्ट गाननानै फुङाव पुलिसाव सोनो ना खारहोनायालाय साबसे मोनखो बहाय आथिंलाय सोरनि फिसा मोनखो गैया मानो नांगौबा बे हाखर हालायाबो अन्थायाबो गला साखि दोननो लाजिया बिसोरो बेखौ बुंनो दाना मा जाबावलायबाय न'खर साख्रि होनो होननाया होनथ'हाखसै नै मैयाबाय जायफ्रा न'खराव सासेबो साख्रि गैया যার ঘরত এটাও চাকরি নাই এইটো বলে সেন্সাস করছে বলে এতিয়া সেন্সাস ফর্ম লানা বলে आंनाव न'खराव सासेबो साख्रि मोनथाराखै मालाय फिसा दङ जायनाव गैया बे दा लिस्ट हरनांगौलायनो दानिया गोदान जाव जादो दाना बेबा मा साख्रि जालायखोलैबा बिसिबां थगायबावदो एमपि इलेक्सनाव मोना नरुनि फर्मा बिपिएफनावबो सौहैयो कंग्रेसनावबो सौहैयो इउपिपिएलनावबो सौहैयो आदिबासी गणतन्त्र যায় नेपाली गणतन्त्र যায় अरुणोदय फर्म प्रस्टेट कराथ' हन्दिया खालि इलेक्सन राति गय पाय खयजने पाइसे आखाइ थिखांलाय खयजोना मोनखो मोनबाय बाय इलेक्सनाव जोंनिफ्राय सुद्ध बसुमतारी जेनलायलायनाया निर्मल देरहाब्ला मोना एखेबारे फर्म रानलायनाया साबसे मोनखो खोन्थालाय पाइसे गैया गासिबो लाथिख' खयथा दाउआ दैलां फोथाय लाथिख' मा दाउ बेलाय गिलु बालु दैग्रालाय दा बे जाबाय इउपिपिएलनि दाउ एबसुनि फिसिनाय दाउ नङा होमबा खारन बिसोरसो मिसन खालामो अमा मिसन बे जार्सि मिसन आरो माबा मिसन दंलै मिसनखि मिसनजोब मासेबो गैया राकेश ब्रह्मआ मा होनदोंमोन बोरमा फाफ्लियाव लालायनानै छबि दंना दाबो मा होनदोंमोन एखेबारे दाउ बयलारखौनो खासिफोरबायदि खुरहाबोदों बिसोरनि बिटिसिखौ मासेबो गैया अमा फिसा बेंगलनिफ्राय लाबोयो थेला गेदेरलाय देथारनानै फबजोबो अमा फिसा मासेबो थाङा जार्सि गाय होलायबाय खिबु खाजय गाइखेर सेरोब्ला जोना फोथाराव थाङो मानसि सेरजा नंगौना नङा होमबा मोनफ्रोमबो थगायनाय हाबाब गोन्दो बिगोन्दो थगायखागोन खारन बिसोर लाजिनाय गैया लाजिनाया मानो गैया मिथिगौ ना बै गभर्नमेन्ट दाब्ला लिलि हटेलाव गभर्नमेन्ट दाखैबा बे इउपिपिएल प्रडाक्सन कम्पानियाव गुवाहाटीयाव लिलि हटेलाव 1.5 मास दोननायाखै होनबा बे समावनो लाजिनाय रोदायाव भेक्सिन होनानै फोरानखादों बिसोरखौ बेखायनो लाजिनो रोङा आरो बिनिफ्राय बिसोर लेक्सार होयोब्ला बिदि मिथिङाव रायजोफोर 17 बोसोराव बिफेबा जेबो मावाखै होननाया बेबो सौखा गोसोमाव थालांनाय सौखा गोदोब्ला ओरै खाबग्रा जाया होमबा एसे मोख्रेबो आरो बिदिखौ लोगसा थानाय हय बिदि जानाय माखासे नहरदो बैयाव बे माबा 17 बोसोर दोननायनि बै जोंना भेक्सिन बे कभिड जायाखैमोनबा बे समाव रोदायाव बिजि सुना हरदों बे रामजासे बिजिफोरनो रायजास दोननानैसो राननानैसो हरदों बेखायनो बिसोरो लेक्सार होबा 17 बोसोर जेबो मावाखैनो जेबो नङा जायखियानो आसरित गोदो लाजिबावनो रोदा गैलाबा नङा होमबा रोदा गैया बे दोंनैखौ हास'ना हरजाबो लोगोफोर लाजिनाय आरो 17 बोसोर जेखिनि बुङा 17 बोसोर बुङो फाग्ला जोमथाग्ला बिपिएफ मावनाय हाग्रामा मावनो 17 बोसोर मावाखैनो बिसिडिसिआबो जोंनो लुनाय हाग्रामा दालाङाबो हाग्रामानि दिनाव लुनाय आइ फवालियाबो हाग्रामानि दिनाव लुनाय आसा नांला आफाफोर नोंसोरो असयज' मोनबायबा लाजिनाय गैलाब्ला रोदाया रानखाबायब्ला बै मालि बिथाजों मोनसे 6 इन्चि खुन्थिया गायब्लाबो जागौमोन आइनथिखौ बेबो गैया बेबो गैया नंगौना नङा गोलावद्राय बुंबाय गोलावद्राय जाबाय दा केन्डिडेटआ फैगोनथ' अलप कले आरो बाप इमान दिम दाउदै थगायनाय এনেকুৱা হয় না আৰু কলে বিৰাট খব মন যায় दा बेबादि थगायदों रायजोफोर बेखायनो जों थगायजानो नाङा जों मानो थगायजानो नाङा नोंथांमोना नाय जे निर्बाचनाव 8 दिना मानुये 200 मोना होमबा 200 होयोब्ला 200 मोनोबा भट होयोलाय खायसे आरो 500 बाथ' जाखाबाय गावबुरा 500 होयो एसे सिगां 500 होआ होमबा आं खोन्थानि खायलाया फयाव बेसेबां आबौमोन बिनानावफोर बिहामजोफोर खायलायालाय केजियाव बेसेबां 50 थाखा नङा होमबा
우르도이खौ जोंहा मोननो न'आवनो थाला बिमाफ्रा खायसे आबैमोनहा मादैमोनहा अखानायबां फट'स्टेट अखानायबां फट'स्टेट बहा थांनो होनबाबो खोन्थाया फिसाया मोनथिलाया दा खर'साव दोखोमायो फमा मोना जाजानो गिनानै खिन्थु नों बिसिबां मोना उरुन्दों बा मादैमोन आइमावफोर 1200आ मासाव बिसिबां गोग्लैयो 40 थाखा हाजिराया 40 थाखा ओमफ्राय खायला दामा बिसिबां 50 थाखा 10 थाखानि थाखाय मोनबावा खायलानिबो खमबो नोङो होमबा खायला सेरसेनि मावखौनो खालामनांगौ এটা তিতা কেরলা কেজি দামা 50 টাকা হয় না নহয় উৰুন্দৈ পাবৰ কাৰণে আপুনি হাবাথুৰি খাইছে পাইছে যেনিবা কিমান পায় আপুনি 1200 টকা 1200 মাহত কিমান পৰে দিনত 40 টাকা আপনার চিটা কেরালার দাম কিমান 50 টাকা কেজি আপনি দেখুন চিটা 1 কেজি কেরালার দামেরও আপনি কম দাম হয় না নহয় হ্যাঁ ইমান আমি যে ভাবো 1200 फाम 1200 नोंस्रा नांगौबा माइसा बाङै मारा थोरसि लथा सुफैनो थिनस' मोनबोगोन दिनावनो बे साबसिन नङा होमबा मानो जों बिदि खारबाय बायनांगौ खान्थाल बेगरा बेसेबांब्रा जोंनालाय दामालाय दाख्लै बे कभिड जाब्ला 1500 गाहाम थांदोंमोन 150 आफाबो 150 खान्थाल बेगर दामा दा केजियाव जानो मोजां मोनबावासो नोंना 40 थाखाल' गोग्लैयो दिनाव उरुन्दया बेखौ लद दाजा आरो 500 मोनबाय सासे गावबुराया 500 मोननानै नों बोरमा बेदर बायनो थांबाय बोरमा बेदरा बेसेबांलाय रायजोफोर 700 सासे गावबुराया बोरमा बेदर सेरसे मोना 500 मोननानै बहनो नांगेरा होबाय बोरमा बेदरा फिसिं जानो थांबाय फरदा सेरसेया मोनाखिसै गावबुराया बोरमा बेदर सेरसेनि खम दाम नंगौना नङा গতিকে এই পইচা খাইতো আমি ফেট দামৰ নহয় বাবা এই কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ এইবিলাক আমি লগ নকৰিম 5টা বছৰ আমি ধৈৰ্য কৰিছোঁ সহ্য কৰিছোঁ গতিকে আমি ধৈৰ্য ধৰি ধৰক আমি চৰকাৰ আহি আছোঁ বিপিএফ দলে চৰকাৰ বনাব আমাৰ বিটিচি প্ৰদান হ'ব আমি লাহে লাহেকৈ আমি আঁচনিবোৰ ৰূপায়ণ কৰি যাম 5টা গেৰেণ্টিৰ কথা ক'ম